आसाम प्रदेश कंग्रेस दलनि आफादगिरि भुपेन बरानि हेंथायै बीजेपी दलआ बिजनी थानायाव एफआईआर थिसनदों। थांनाय बृहस्पतिबाराव बिथां भुपेन बराया श्रीकृष्ण आरो रुक्मिणीनि मोजां मोनलायनायखौ लानानै लाभ जिहाद होननानै बेले-बेजे बाथ्रा बुंदोंमोन। बेनि अनगायैबो बिथां भुपेन बराया महाभारतखौ लाफानानैबो बेले-बेजे बाथ्रा बुंदोंमोन। भुपेन बरानि बेफोरबादि बुंनाय बाथ्राया हिन्दु धोरोमखौ थोंजों मान गैयै खालामनायनि गोख्रों अजदजों बिजनी बीजेपी दलआ पुलिस थानायाव गसर थिसनदों। भुपेन बरानि हेंथायै गसर थिसननायनि सायाव बिजनी बीजेपी दलआ खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायदों खोनासंदो। আজি কিহৰ কাৰণে ভুপেন বৰাৰ নামত আপোনালোকে বিজনী থানাত গছৰ তৰিলে? আজি কংগ্ৰেছ কমিটি অসম প্ৰদেশৰ সভাপতি ভুপেন বৰাৰ নামত এজাহাৰ দিছোঁ। কাৰণ ৰাজনৈতিক লিপ্সাৰ বাবে ভুপেন বৰাই আমাৰ সনাতনী এটা মহাগ্ৰন্থ মহাভাৰতৰ ধৃতৰাষ্ট্ৰ আৰু গান্ধাৰীৰ বিবাহৰ লগত বিবাহটো লাভ জিহাদৰ লগত তুলনা কৰি যি মানে লাভ জিহাদ এটা অসামাজিক আৰু অসাংবিধানিক মানে কাৰ্য তাৰ লগত তুলনা কৰি আমাৰ এই সনাতনী বা পুৰা ভাৰতীয় সভ্য আৰু সংস্কৃতিক যি আঘাত কৰিছে তাৰ বাবে আমি তেওঁৰ এই কংগ্ৰেছ কমিটিৰ সভাপতি ভুপেন বৰাৰ এগেইনষ্টত এখন এজাহাৰ দিছোঁ চিৰাং জিলা যুৱ মৰ্চাৰ তৰফৰ পৰা। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्को डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्को डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इकोनमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव आलादा-आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।